खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारि जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ, खुंगा 12थि 13 बोसोर सिंनि जोलुर बादायनाया जागायबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजिनायाव खुंनाय 13 बोसोर सिंनि जोलुर बादायनाया मैया खाग्राबारि दख'रानि खाग्राबारि जनता गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जागायबाय। खाग्राबारि आरो खैराबारि एफसिनि गेलेग्रा आफादनि गेजेराव जानाय गेलेनायखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि डक्टर नीलुत सरगियारिया। लोगोसे बाहागो लायो बिटिआरनि दावबायसा बर'जों लोगोसे गोबां माननि आलासि रायजो राजाफ्रा। दैमायाव ना सारनायाव गंगु हाथियार मोनदों। लखिमपुराव दैमायाव हाथियार ओंखारदों। दैमायाव ना सारनायावनो गंगु हाथियारफोर मोनदों। मिथिनो हानाय बायदिब्ला लखिमपुर जिल्लानि पानिगाव पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय आलिसिगायाव सुबुनझरि दैमायाव ना सारनाय सानै लाइमोना हाथियार मोननो हादों। ना सारनाय जेयाव नांना गंसे उनाव गंसे गासै गंगु इयारगानफोरखौ बोखांनो हादों। रिपर्ट बायदिब्ला मैया ना सारग्राफ्रा गंसेनि हाथियारफोरखौ बोखांनो हानायनि उनाव दिनै आरोबाव गंनै हाथियार बोखांनो हादों। बे जाथायनि उनाव दैमायाव बोखांनो हानाय हाथियारफोरखौ पानिगाव थानानि असि पलाश रन्जन दासआ नायबिजिरनो थाखाय लखिमपुर सदर थानायाव लानानै थाङो। पुलिस बिफाना नायबिजिरनायनि उनावनो गासै जाथाया सिगाङाव फैगोन। बबेखानि बावैसो सान सिगां सानैसो अरुणाचलनि सुबुंफ्रा बे जायगायाव फैदोंमोन होननानै जायगानि सुबुंफ्रा फोरमायदों। ओरैहाय लखिमपुर माजुलि जिल्लानि गेजेर जायगा आलिसिगायाव बेबायदि गंगु हाथियार बोखांनो हानाय जाथाया ओनसोलावनो दुंहाव थासारि सोमजिहोदों। हिन्दुत्वबादी नेता चैत्र रन्जन बरानि ख्रिस्टियान धोरोमनि बेरेखा बिबुंथि होनायखौ लाना बर'नि गेजेराव दासान्दि सोमजिनाय दावराव दावसियाव बाथौ गौथुमा खेंफोरथि होदों। चैत्र रन्जन बरानि बुंनाय बाथ्राफ्रा दुलाराय बाथौ गौथुमजों जेबो सोमोन्दो गैया होननानै दुलाराय बाथौ गौथुमा बुंदों। बर' हारिनि मोजांनि थाखाय गासै बर' सुबुंफ्रा बाथौ गौथुमनि सायाव जेबो गोरोन्थि साननाय लाबोनो नाङा होनना बुंदों। गांसे लाइजामनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बाथौ गौथुमा। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जोबोद दुखुनि खौरां, बाक्सानि कुमारि खाथायाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बर' फिसा थैदों। थैनाय सुबुंनि मुंखौ कृष्ण गयारि होनना मिथिनो मोन्दों। जाथाया बगाजुलिनि दैमुगुरियाव हरनि समाव जादों। मैदेरनि फालोआ हराव ओनसोलाव फैना जेब्लाबो उदखार खालामो होनना रायजो राजाफ्रा अजद होदों। गोथार एडनि मोखाङाव ढेकियाजुलि 12 राजा लामायाव दुखुनांथाव जाब्रबथाय जायो। दलगावनिफ्राय ढेकियाजुलियाव ईदनि बाजार खालामनो फैनानै जाब्रबथाय जानो गोनां जाबाय बिफा आरो फिसाजोआ। तेजपुर देहा फाहामसालियाव जोबथाहांबोबाय रेरेफा वाहिद मुंनि 14 बोसोर बैसोनि फिसाजोआ। फारसेथिंजाय बिफा सफियाल्लाया देहा फाहामथाय लागासिनो दङ। जोबोद बाख्नायथाव खौरां, बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला बाजाराव थानाय स्टेट बेंक अफ इन्डिया ब्रान्चनि कास्टमार सासे फोरोंगिरिनि एकाउन्टनिफ्राय 22,500 रां अनलाइन फ्रड एबा हेक खालामनानै लुथिनानै लांग्रा दुथांफोरखौ जमथारा पुलिसनि मानगोनां एसपि मनज सरगियारि बिथाङा हमनो हादों आरो जोबथेसालियाव दैथायहरनो हादों। बिथाङा खम समनि गेजेरावनो अनलाइन सिखावखौ हमनो हानाया जोबोद बाख्नायथाव जादों आरो गावनि सोलो आरो गोसोनि बोलोखौ गावनि हाबा मावनायनि गेजेरजों दिन्थिफुंनो हादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसामनि हजाइ जिल्लायाव मबाइल सिखाव नागिरना फैदों मुम्बाइनिफ्राय पुलिसनि मोनसे दोलोआ। 55 लाख रांनि मबाइल खावना लाबोदों सिखावआ। जाहोनाव मुम्बाइ पुलिसआ आसामाव नागिरनो फैनो गोनां जादों। थांनाय 28 जुनाव मुम्बाइनिफ्राय गोबां बिबांनि मबाइल खावना लाबोदों सिखावआ। दासिम हजाइनि माखासे सिखावखौ पुलिसआ सन्देहजों हमदों होनना मिथिनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।